जि मोनसे सुक्ति जानानै थांबाय बिटिआर सुक्ति बियो मोनसे माने लोरबां मोनसे सुक्ति बे कन्स्टिटिउशनजों जेबो सोमोन्दो गैयै एनडिपिआथ' जि मोनसे क्लज होदों नेमसेक जोंनि मानसिफ्रा दाबो रिहेबिलिट जायाखै संस्थापित खालामनायनि बाथ्राखौ बाद हो दिनै जोङो मोनसे गिदिर संगठनमोन जोङो दिनै हाथियारखौ लानानै इलिगेल मोनसे हाथियार मोनसे सोमावसारनायाव जोंहाथ' केस थाखागोन बेबादि गिदिर माने गोबां केसफ्रा दिनै जोंनियाव मोदोमाव दं नांनानै दङ बेखौ जों दिनै बोखारदो बेयो मोनसे बिराद गिदिर इस्यु जि मोनसे सुक्ति जानानै थांबाय बिटिआर सुक्ति बियो मोनसे माने लोरबां मोनसे सुक्ति बे कन्स्टिटिउशनजों जेबो सोमोन्दो गैयै जेबो सोमोन्दो गैया बेनिखायनो बेवहाय जि मोनसे दफाफोर होदों बेखौ दिनै मानिनोबो हायो मानियाबासिनो थानोबो हायो क्लजखौ इमप्लिमेन्ट खालामनोबो हायो खामानिबो मावनो हाया दिनै जोंनि एनडिपिआथ' जि मोनसे क्लज होदों नेमसेक जोंनि मानसिफ्रा दाबो रिहेबिलिट जायाखै गोबां दिनै मावोब्ला गभर्नमेन्टआ मावोब्ला गोदान गोदान स्किमजों दिनै अननाय जुदि दंमोनब्ला गोदान गोदान स्किमजों दिनै बिथांमोना दिनै माने बेखौ रिइनस्टेट खालामनो हायोबा माने संस्थापित खालामनो हायो जोंनि केडारफोरखौ दाथ' बेफोर संस्थापित खालामनायनि बाथ्राखौ बाद हो दिनै जोङो मोनसे गिदिर संगठनमोन जोङो दिनै हाथियारखौ लानानै इलिगेल मोनसे हाथियार मोनसे सोमावसारनायाव जोंहाथ' केस थाखागोन बेबादि गिदिर माने गोबां केसफ्रा दिनै जोंनियाव मोदोमाव दं नांनानै दङ बेखौ जों दिनै बोखारदो बेयो मोनसे बिराद गिदिर इस्यु दिनै बेफोरबादि इस्युखौ दिनै सोरबाया रावबो दिनै बिटिआर सरकार होननानै बुंनानै लानाय सरकारनि मालिक जायफोर बिथांमोना दं बेवहाय एनडिपिनि सासे सोद्रोमा दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा डिपुटि चिफ बिथाङा मिथिनांगौमोन दिनै एनडिपिफोरा मा जेंना दं माबायदि केस दङ आरो बेफोरखौ जोङो दिनै फोजोबगोन केसआथ' गोदान गोदान दिनै वारेन्ट फैदों गोदान गोदान बोखांफिनबाय थादों आरोबाव जाबसिनफिननाय बेबायदि केसा जायो जोंखौ मोनसेबो केस माने बेबायदि जाबसिनाबासिनो दोना दिनै आंनि बाथ्राखौनो बुं 34था केस आं दिनै फोजोबनो गोनां जादों आरो खना खनला थाबावनोसो हागौ गतिके बेफोरबायदि गिदिर मोनसे जेंनाफ्रा एनडिपिआसो दंमोन सोरबा माने जातीय संगठननो सोरबा इउपिपिएलनो सोरबा आबसुनो बिथांमोना बिदि केस गैया एनडिपिआसो दं बेखौ नायनो रोंनांगौमोन बेखौ दिनै नायनो रोङैयाव मानो रोङासै बिनि माबा मोनसे गिदिर खारन थानो हागौ आंनि मथेब्ला दिनै एनडिपिखौ दिनै बिथांमोना मोजां मोना आरो जों एग्जाम्पल हिसाबै जों नुबोदों एनडिपिखौ दिनै फोजोबस्रांनायनि मोनसे दिनै बिथांमोना थांखि दंमोन बेखौ दिनै बिथांमोना सिरियै इमप्लिमेन्ट खालामबोदों बेनिखायनो एनडिपिनि मानसिफ्रा दिनैसिमबो लागै ना गोरान बायदि माने रानथाबनानै थांनानै थानो गोनां जादों एनडिपिनि साफ्रोमबो आं दिनै बुङो रावबो संस्थापन मोना बेबायदि सरकारनि सिङाव रावबो संस्था मोना बे एनडिपिनि न'खर बिथांमोननि बाहाय बाहागि परियाल गावबो दिनै सेव हांगार माने मागिनानै जाहैनांगोन मोनसे समाव स्ट्रिटआव बिथांमोना माने मागिनायनि बेग लानानै गिदिंनांगोन आं बेखौसो स्रां स्रां नुगासिनो दं आरो बिनि दिन जागासिनो दं जोंनि मानसिफ्रा एनडिपिनि मानसिफ्रा दिनै जोंनि न'आव गैया जों न'आव थानो हायाखै जों न'आव थानो हाया बाहेरायाव थांनो गोनां जादों बिथांमोना बिसि फिसा लानानैबो बाहेरायाव थांनो गोनां जादों माखौ जानो बाहायनाय माबा मोनसे मावनानै दिनै थांनानै थानो गोसो दिनै खिन्थु बेबायदियावबो मा खालामबाय केसआथ' दं नालाय केसखौ गिनानै बिथांमोना फैनो गोनां जायो कर्टआव थांनो गोनां जायो कर्टआव थांबा बियो फिसा बुस्थु नङा होमबा गोजानाव थांनांगौ सोरबाया नागालेण्ड थांनांदों सोरबाया अरुणाचलाव थांनांगौ मेघालयआव थांनांदों बिथांमोना गारि भारा नांगौ आरो दिनै बिथाङा न'आवनो जानायखौनो माने जुथायनो हाया बे मानसिया दिनै थाखा फैसा लानानै माब्रै जों भट गेलेगोन दा बेफोरखौ बुजिनांगौमोन रायलायनायाथ' गोबां रायलायदों केसफोरखौ बेबायदि माने गोदान दिहुननो गोनां नङामोन रिभाइभ खालामनो दरखार गैयामोन आरो बेबायदि मोनसे सान्थि सुक्ति जादों जेब्ला गभर्नमेन्ट हिसाबै लाखिनांगौमोन केसफोरखौ जेब्लासिमहालागै केसा जोबा बिनि फाइनाल मोनसे बार्डिक्ट गैया बेखिनि समहालागै दिनै जुदि गभर्नमेन्ट दोननायमोनब्ला जेबो गैया दिनै उदालगुरि बायदि डिस्ट्रिक्टआव दिनै जि मोनसे इमप्लिमेन्टेसन कमिटि दं एडिजिपि लेभेलाव बिथांमोना बुङो जे केसफोरनि खामानिफ्रा जाबाय थादों होनना बुङो खिन्थु दिनै बे केसफ्रा बेवहाय नों सोंहैयोब्ला
मा धरननि केस बोरै केस सोरनि केस ना खुनु मोनसे गाइडलाइन जेबो गैया बेखौ नोङो केसा सोरनिबा बियो एनडिपिनि केस बियो सोरनिबा सिभिल मानसिनि केस सोरबा सिखावनि केस दाखायनि केस बेफोरखौ जों दिनै डिस्टिंसन खालामनो हाया बिनिखायनो जों सोरखौ प्रेसार होगोन बिनि थाखाय जोङो बिदोंमोन जे माने सेपारेटलि एकदम माने स्पेसियेलि मोनसे मा होनना बुङो मोनसे माबा बनायनाय बेन्च बानायनांगौ आसार एनडिपिनि थाखाय बेवहाय पिपिखौ सेपारेटलि बहायनानै दोननांगौ जाय पिपिखौ थांनानै जोंहा बेबायदि केसफोरनि सोमोन्दै सावरायनो हायो आरो आवगायहोनो हायो बेबायदि जानांगौमोन आरो दिनैनि थारिखआव खुनु मोनसे बिटिआर गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै फोरमायबाय जे केसखौ लानानै जेलाव थानाय मानसिफोरखौ लानानै बख'नायनि खुनु मोनसे थांखि गैया बिथांमोना नारसिननोबो हाया आरो गोब्राब खोथा बुंनो हाया सरकारनि एगेन्स्टआव दिनै जि मोनसे बिटिआर सरकार होननानै बुंदों बिथांमोना लोरबां सोरखौबा नोजोर सोरखौबा सोरनिबा सायाव सोनारनानै सोरबा माबा मोनसे बुंगोनदां सोरबाया जुदि माबा मोनसे खोथा बुंनो गोसो खिन्थु सरकारा बायगोनदां बेबायदि मोनसे साननायखौ गिनानै बिथांमोना खुनु डिसिसन लानो हाया जों रावबो जेलाव थानायफ्रा रावबो गवा आरो बेबायदिनो जोंनि जि मोनसे उइक पइन्ट लोरबांथिखौ नुनानै आरोबाव गोदान केस जाबसिनबावनाया बे रोखा बेखौ खालामबाय थागोन खारन जों उदांस्रि दिनै नागिरग्रा रायजोनि नागिरग्रा बेबायदि सेन्टिमेन्टनि मानसिफोरखौ दिनै धंस खालामबाय आरो इयुनाव जाहाथे बेबायदि मोनसे दल संगठन आरोबाव ओंखारबावा ना हादोर बिनानै रायजो बिनानै सोमावसारग्रा दल संगठन बेबायदि खालामनो हाया बेखौसो दिनै नोजोर होदों आरो जोंखौ धंस खालामनायनि बे राहा लामाया दिनै सरकारनिफ्रायनो जादों आसाराव मोनसे कुइसन खालामो सार जेरै जों नुनो मोनदों बिटिआर एकर्ड पिस एकर्डजों गोबां बेबायदिनो प्रमिसेस खालामदोंमोन एनडिएफफोरनि थाखाय गासिबो केसफ्राव उइथड्र जागोन होनदोंमोन आरो हान्थि ग्रेप्टारनि गेजेरजों एनडिएफफ्रा न'आव फ्रियै थानो हागोन होनदोंमोन जों नुनो मोनदों दिनै नोंथांमोनखौ हेरेसमेन्ट आरो केसफ्रा फैबाय थादों सार बेनि बेलायाव गोबां सार माबायदि दुखु फोरमायनो सानबावो मानो होनोब्ला रिपिट जाबाय थादों अबे एंगेलजों बेखौहाय बिटिआर हान्थि ग्रेप्टार जादों मा सार मा बुङो बेखौ दा बेखौथ' जोङो सिगांनिफ्रायनो बुंखादों जे जि बिटिआर बियो एकदम माने ब्लान्डार हिस्ट्रिक ब्लान्डार मोनसे बियो एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादों जों बेखौ दिनै खालामखानाय दा बाथ्राया जाबाय मा माने आसलथे एकर्ड जानायनि उनाव आसलथे बिथांमोना माखौ मावग्रोनांगौ बेखौ सिलेक्सन खालामग्रोनांगौ एनडिपिनि इस्युआनो बिराद गिदिर जोङो माने थैथां खामानि मावदों ल'नि एगेन्स्टआव ल'खौ बारगा खामानि मावबोदों जोंनि बेबायदि गिदिर आसलथे मोनसे बिबानखौ सोरबा दिनै हादरन माने गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामग्रा दल संगठननि दैदेनगिरिफोरखौ बुजिनो हाया दा बेखौ बुजिनो हायियावनो केटेगरिकेलि खामानि मावनो हायाखै एनडिपिखौ बिथांमोना एकदम माने नोजोर होनांगौमोन बिथांमोननि केस दं बिथांमोना रिहेबिलिट मोननांगोन 34 बोसोर हाग्रायाव थाबाय बिथांमोना न'जों सोमोन्दो गैयामोन सोरबा न' गैया सोरबा हा गैया दिनै बिमा बिफा दिनै न'खरफ्रा दिनै दंस जालांबाय दा बेबायदिया दिनै संस्थापन जानांगौमोन नोंथाङाबो बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि दा दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो बर' हारिया अलखदाव गोग्लैनानै दं नोंथाङा सासे सागानगिरि हिसाबै बिटिआर एकर्डखौ डिनाउन्स खालामगोन होननानै बुङो डिनाउन्स खालामनो होननानै बुङोब्ला गोबां खोथा थायो आङो आसलते बिटिआर जिथुनाखि सुक्ति प्रेजेन्ट जि मोनसे सुक्ति जि जालांबाय बिनि सायाव आंहा मोनसे गिखांनाय दंखायोमोन डाउट मोनसे दंखायोमोन बेजों जेबो जाया होननानै आरो दिनै बेखौ जों जेरैबायदि नुदों दा जेरैबायदि बिजिरनानै नायबाय जोंहा सागानगिरि हिसाबै गोबां दङ 6 जन सागानगिरिफोरनि गेजेराव दिनै सासेयाथ' जेलावसो थाहैखादों जों दिनै गावबागाव माने गोबां रोखोमै जों दिनै सेक्रेटारि जाबाय सोरबाया दिनै दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट इउपिपिएलआव सरकार दिनै दङ आं बाहेरायाव दङ सोरबा माखासे जेलाव दङ आरो सोरबाया दिनै बेबायदि सागानगिरिफ्रा सेक्रेटारि जाना दं थांखिफ्रा दिनै गावबागाव जाना थाबाय सोरबाया गावनि पलिटिकेल पार्टिखौ फोथांना लाखिनायनि दावहा सोरबाया दिनै जेबो जायासै एनडिपिआ जों जि लुबैदोंमोन बेखौ जाफुंहोनो हायैनि मोनसे दिनै जोंहा माने खैफोद बेखौ नुनानै दिनै सानफ्लाङो जे बे एकर्डआ जालियाब्ला जोंनो मानो नांगौ जाय एकर्डजों खुनु मोनसे जोंनि अधिकारखौ जों दिनै बुंनो हाया अधिकारनि थाखाय खामानि मावनो हाया जों माबा मोनसे बिदोंमोन माबा मोनसे जोंनि नाङै बेसादखौ दिनै जाबसिनना होबाय बेखौ जोंनो नाङा होननानैबो बुंनो हायो बे अबस्था आंनि मथेबाथ' जोङो डेनाउन्स खालामनो होनना बुङोब्ला 6 जननि बिथोराव
एटलिस्ट साथामसा जुदि देनाउन्स खालामा मेन देनाउन्स खालामोबा बेवहाय दिनै एबसुआ पार्ट दं दिनै इउपिपिएल पार्ट दं बिथांमोना जुदि गाबोन बुङोब्ला जेबो जानाय नंला बेजों जों दिनै उइद्र' खालामनांगौ मोनसे सावरायनायनि गेजेरजों प्रेस डायलगनि गेजेरजों जोंहा जोंनि मोननांगौ अधिकार साংবিধাनिक जिथुनि अधिकार बेखौ जों खालामना लानांगोन होननानै बुङोब्ला देनाउन्स खालामोबा गाबोननो मोनसे आन्दोलन जाफिनो दा बेबायदिहाय दिनै जोङो नुदों आं सागानगिरि हिसाबै हारसिङै देनाउन्स खालामबा जेबो जाया जेबो मुलाम्फा जाया बियो दिनै गासैनिबो सेन्टिमेन्ट लिडारफोरनि बाथ्राखौ लानानैसो जोङो ज' जानो हायोब्लासो जों बेखौ हायो बिथांमोनाबो मोनसे समाव खामानि होदोंमोन बेनि थाखाय नोंथांमोना गोथौयै सानलायनाय नोंथांमोना बेबायदि टेबोल टक खालामगोन नामा बियो जोबोद दुखुनांथाव एनबाथाया दिनै सिजफायारावबो गैयामोन बिथांमोना बे एकर्डखौ मोजां मोनासै बेजों जेबो जायाखिसै आरो दिनै एकर्ड खालामनायनि उनाव बिथांनि जिथुनाखि स्पिरिट बिथांमोननि बुंनाय बाथ्राखौ जों स्पष्ट मिथियो एकर्ड खालामनायनि उनावबो बिथांमोनखौ सान्थि थानो होआखै दिनै बिथाङा बुंनाय मथेबा पुलिस अफिसारनिफ्राय आरम्भ खालामनानै कनस्टेबलसिम माने बे आइसिसिमहालागै नङा होमबा बे पुलिस प्रखाखना बिथांमोनखौ बाध्य खालामदों बाथाखौ बाध्य खालामदों बे खारनाव दिनै बिथांमोना थांफिननायनि उनाव मोनसे गिनाय मोनसे परिस्थितिखौ नुनानै असान्ति जासिगोन होननानै थगाय थसि बिथांमोनखौ लाना फैनानै केम्पआव दोनफैदों केम्पआव दिनै बिथांमोना लानानै फैनायनि मुल उद्देश्यनो बेनो जे नोंथांमोना मानो बिग्रायखांफिनदों नङा होमबा नोंथांमोननि थांखिया मा बेखौ सावरायनांगौमोन दिनै सान्थि सुक्तिया जाग्रोनांगौ बिनि उनाव बायदिसिना खोथाफोरखौ बिथांमोना टेबोलाव लानानै फैनांगौमोन दिनै बेबायदि मोनसे संगठन दिनै NLFB बायदिखौ दिनै लाना फैनानै केम्पआव सेवना दोननानै जेबो सोङा हवा दिनै लिडारफोरखौ दिनै बिथांमोना हमजोबनो नागिरदों बाथाखौ लानानै थांबाय नङा आरो बेबायदिनो आरो लांबावगोन माने फिसा फिसा उजुहादाव दिनै बिथांमोनखौ लांनो हायो दिनै बारा आसामनि सिङाव भारतनि सिङाव आसामनि सिङाव आयेन कानुन दं बे आयेन कानुनफ्रा खुनु मोनसे जोङो न्याय मोना खुनु नितिजों सोलिया दा नुबाय जोंनि बर'लेण्डआव बेबायदि समस्यायाथ' क्रियेट खालामगासिनो दं नंखाय माखाय हाजारान कन्ट्रेक्टरफोरखौ हमलाबायदों नङा होमबा हाजारान सोरबा माने एक्स MLA फोरखौनो दिनै हमलाबायदों सासे माने जातिनि हारिनि जास्टिसनि खोथा बुंग्रा दिनै लिडारफोरखौ हमना दोनदों सिम्पलि जेबो खारन गैया माने केस मोनसे बिसिना माने साजायनानै दिनै हमना दोनबाय दा बेफोरखौ नायोब्ला दिनै बाथानि जिथु NLF बिथांमोननि दल संगठनखौ जे बेबायदिनो दिनै दोनलांगोन आरो बेबायदिनो निष्क्रिय खालामना दोनगोन आरो जेबो जाहैया बेबायदिसो जों दिनै नुनो मोनदों